खुलुमलायबाय लोगोफोर, आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायना लाग्रोनाय जालायबाय। ओमफ्राय दिनैनि गोदान भिडिअआ जाहैबाय संनाय खावनायनि भिडिअ। दिनै आं मा संगोन बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफ्रा। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो। बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफ्रा। बेयो थास' बिथ'रि संगोन आङो, ओंख्रिखौ हानोसै आरो दायो हाखांबाय आरो आङो संसै दायो। बेहाय दायो दैखौ फुदुंनानै लाबाय आरो आं थास' बिथ'रिखौ संनो। होमबाबो बिराद गोथावानो जायो, ओंखायनो आं संगोन आरो। नै दायो होनोसै आरो। र' आं होना लानि बिदिब्ला। आलुबो होदों आङो। नै दायो होखांबाय आरो। होबायानो संख्रि आरो हालदै होखाबाय आङो। मुगैना दै लोगोफोर, रुनाय ओंख्रिखौबो जानांगौ, जेरै दफ्लाफ्राबो जायोना। ओमफ्राय आंनि आइया बिदिनो संनानै जाहोयो आरोना। ओमफ्राय मानाबो बिराद गोथाव जायो, संनायनिसो खोथा आरोना, गोथाव जाबानो जायो। ओमफ्राय सोरबा बायदिया मुगैयो आरोना रुनाय ओंख्रिफोरखौ। ओमफ्राय आं जानो मोजां मोनो नालाय, आइया बिदिनो उन्दैनिफ्राय संना जाहोनो नालाय, ओमफ्राय आं गोथाव मोनो आरो, ओंखायनो आं बिदिनो संनोसै। नै बानलु होनोसै आरो, बानलु देनाय। ओमफ्रायो नै दायो गोदौगासिनो आरो, गोदौगासिनो ओंख्रिया आंना। नै नैथिं आरो बेलाथि हानानै दोनदों, दसे थास'आ जोब्बा होनोसै। ओमफ्राय नैथिं आङो जेबो नङा होसनजायो। ओमफ्राय नैथिं बेलाथि हानानै लानाय दङ, बेलाथि हादों आरो। ओमफ्राय मैगङा रबबा होनोसै, ना गोरानखौ होखानोसै आङो। ओमफ्राय मैगं जबनायजों मोननायजों, मानो होनबा रस ओंखारनांगौना, ओमफ्राय होनोसै आरो दायो। नै दायो बेलाथि होनोसै आरो। नै दायो खोबसै आरो दसे गोबावनो, मोजां गोबाव संनांगौ, होमबानासो गोथाव जायो आरोना। ओरैनो हाखु दाखु संबा थावा मानगोन, बिराद गोबाव संनांगौ आरो, बिराद गोबाव रुनांगौ, होमबासो गोथाव जायो। सिगां उन्दैनिफ्रायनो आइया बिदि संना जाहोयो आरो, ओंखायनो जानोसैलाय आरो बिदिनो संनानै, माथो खालामनो, गावबागाव आइडिया संनायनि बेलेग बेलेग संनाय आइडिया थायो। ओमफ्राय बिदिखौ जादावनानै ना, ओमफ्राय थाव होनायखौ जानो सुखुवा, माननाय मोनो, फेग्लेब ग्लेब मोनजायो। ओमफ्राय बिदिया टेस्टआ बेलेग आरो, गोथावा बेलेग जायो। गोदौगासिनो ओंख्रिया, गोबाव माने गोदौनानै एसे रानथाबथों, होमबासो गोथाव जायो आरो ओंख्रिया। नै लोगोफोर, ओंख्रिया ना गोरान गोथाव मोदोमबाय, ना गोराननि मोदोमनाय। नै दायो ओंख्रिखौ एसे नाग्लिनोसै, मोजाङै रुइबाय नालाय। नै दायो ओंख्रिखौ खांबाय आरो, जा गोथाव जाखाबायना लोगोफोर ओंख्रिया। एसे जानानैसो नायनोसै आङो, बरिया जाखाबाय। आरो जा मोजां जाखाबाय, जानोसै आङो। नै जानोसै आं। जोङो आसलथे थास' बिथ'रिखौ जानांगौसो आइरननि थाखाय। नै जानोसै। बानलु गोसा जाखादों, बिराद गोथाव जादों लोगोफोर। बिदिसो जानांगौ, ज्रोमनो गोथाव जादों। रुनानै संनानै जानायनि टेस्टआनो गोथाव आरोना। सिगाङाव हासबेन्डआबो जायामोन आरोना, ओमफ्राय रायोमोन थास'खौनो बेबायदि रुनानै जायो नामा, अमाथां माथां होननानै। ओमफ्राय दा जादावनानै बेबायदि संनो होयो आरोना, ओमफ्राय जायो, गोथाव मोनो। ओमफ्राय दायो संनो होबाय थायो आरो बेबायदिनो। ओमफ्राय नोंथांमोनाबो संनानै जानायनो हागोन, गोबाव रुहाबनांगौ आरो, हागोन आरो। आं दा जाबाय थानोसै बिदिब्ला, भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर, बाय लोगोफोर।